Gak malah gaodang dang dang. Oh bisa sih tadi nih. Khubaya mana dang kali bawa. Hello लोगोफोर खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअखौ बरायलायबाय आरोना आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं नै दायो आङो सोरनाव दंफैयो आंनि बिलोगोनावसो दंफैयो आरोना नै आंनि बिलोगोखौ नायनोबा नै जों एखे आरोना सबाय बिमाखौ नाय दे बिनिजों आंजों एखे नंना नङा नायदो लोगोफोर नै सबाय बिमाया बेनाबो मालाय बेहा एसे गावदांसिन गुफुरनो नायदो जोंहा ओमफ्राय जोंहा एसे मोखाङा नै फिसालायाबो दुस्थुआनो मा गेलेयोथाय दल'खौनो थाया नै लोगोआ जोंना मिरामिस नालाय थास' बिसंसो जाहोनसैनो मानलाबजोबबाथाय गैखाला थास' बिसं जानो मान हरसैनो आंखौ आलु मा आलु टमेट' ओमफ्राय कफि जाहोनसै लाब्रा ना खामफ्लाय बोरै मैगं हानसै एसे दे मानग्राजोबसैनो मैगङा नै लोगोआ साइज थादोंना सुन्दुरि नुथारदों गावदांदांनो सबाय बिमाया नायदो एखे आंनिजों भगबानानो दैथायहरखादों जोंखौना जि गोबावसैमोन लोगो मोनैया दिनैसो लोगो मोनबाय जोंनाव बेरायफैबाय नै दायो लोगोफोर जोङो मैगं हानसै आरोना दिनै मिरामिसबाबो जानानै थांनो थिनबाय लोगोआ ओंखायनो दालि जहल ओमफ्राय नैबे कफि फान्थाव भाजा जानानै थांसै आरोना जोङो मोनाबायबो नालाय एसे थाब थाब हानानै जानानै थांसै दे गैया हाखु दाखुसो फैदों फैब्रबनायसो नालाय मालाबा खबर हरनानै मोजां पार्टि जाफैफिनसै आरोना दे होमबा नायनानै थादो लोगोफोर जों खामानि मावग्रोसै ओइ मालाय ओंखाम संग्राया मोजांथार बिसिना संग्रा ओमफ्राय नैबेहाय जाग्रा आरोना गुवारथार मालाय ब्लां ब्लां गोबाव जाबायमोन ना आं दिनैसो फैदों 12 बोसोरानो जाबाय फनबो गैयाबा बे खाथानिया थामसा लोगोआ मालाय गावदां दांथार आयु बेसे सुन्दरि नै फेसबुकाव नाय लोगोखौ दे फेसबुकाव मा नाम मोनलाय जिबिका बर' फेसबुकाव बयबो फल' खालामदो लोगोफोर बिराद मोजां मोजां मोसानाय होयो लोगोआ मोजां मोजां मोसानाय एक्टिं देखायो मालाय बिजावजालि सानैजों नायदे लोगोफोर कमेन्ट खालाम लाइक खालामदो नै बेलाय आंनि बिलोगोनि बिमा बिखुनजो फिसालाफ्राबो नै टिभि नायदों नै दायो बिलोगोआ जोंना कफि एवबाय आरोना कफि आलु संख्रि होबाय नै निरामिससो खबायाबो नै दांखालायबावो जि मोजां मा दं ओमफ्राय बाव ना गोरान जाया जानोबा ओरै हानो मालाय खथ' ना गुरो बेयो मिथिबाय बर' नायनो आं ना गोराना बेसे बुरजा दं देखेलाय बारा फोराननानै गैया जोंहा नों गुरनाय ना बुरनाय आयु मानै माथाम लांगोन आङो एसे लांखागोन आं बेखौ मानै माथाम नाय जि मोजां मोजां गुरो फाग्लिसो आयु नै आराम दोनसै बावनो एवसै जानोसै दालाय माथो हरखो होननायसो जानोसै नै एसे बाथोन जागासिबाबोथ' एसे दे थाब थाब एवदोसै जानानै थांसै थाथ'थोंसै दा बावलांनो हागौ होननानै बानलु फोबाय बाथोन बानलु जाजोबनांगौ आलासिफ्रा मा होनदों जाजोबनांगौ निरामिस नालाय ओंखामाव गाबसैथ' नै दा फान्थाव एवसैलाय आरोना मिरामिस अरा खमाय फान्थाव एवनो नागिरदोंहाय नै दायो लोगोफोर नै ओंखाम जानोसै आरोना नै बिलोगोआ माने दसेनो मा संनानै फोमोनजोबखो जोंना बिलोगो गावदाङा बानलु बाथोन होलायबावबाय नै बिलोगो माबानो लोगोआनो मानो थांखो ओरै फै मा खाथियाव लाब्रा आलु कफि ओमफ्राय बानलु बाथोन पापर भाजा दालि जहल लाइ भाजा मिरामिसजोंबो जानो हायोना मिरामिसजों जानो हायो दे होमबा लोगोफोर जों जाग्रोसै दे खान्थाल मोनसे होलाय जोंहानिखौ आं थोरसियाव लानोसै खुरै नाङाहाय जाग्रोसै होमबा ना लोगोफोर दा लोगो मोनफिनसैलाय जादो लोगोआ ओंखाम जाला होनबायमोन आङो फैब्रबदोंसोमोन नालाय ओरैनो बेरायनो होननानै संनानै जाहोथारबाय आरोना जाया होननायखौनो नै जोंना बिजावजालिया नायलाय बेसे दाबो सुन्दुरि दं नायलाय बिजावजालि सानैजों थांसैना लोगोफोर नै दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनसै ना दे जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बाय दे थाथ'दो थांसै मोनाबायबो ना मालाबा फैफिनसै